सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरखौ लानानै गेदेरथार सुबुं गौमा बेयाव बिनि गुबै उद्देश्यआनो जाबाय जोंनि असमनि जि दाबि आलादा बड'लेण्ड रायजो दाफुंनाय बे सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लायाव फरेस्ट राइटनि जि एन्टारटेनमेन्ट जि अधिकार जे राज्यपाला आरो आसाम सरकारा आयेननि गेजेरजों पन्चायती राजनि सिङाव बेयाव थानाय रायजोफोरखौ सोसननायनि उनाव बिनि रायजोफोरा पन्चायती राजनि आवथायाव फैयाखै बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय पलिटिकेल राइट्स आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि थाखाय खेब्रै होनायनि थाखाय खोथा होदों बे गासैबो दाबिफोरखौ लानानै सुबुं गौमा खुंनाय जादों आरो बिनि गेजेरजों जों भारत सरकारखौ जोङो फिन खेबसेबाव गोसोखांफिन होनो नागिरदों दाबि खालामदों जे भारत सरकारा मोनसे समाव रायजो सोरजिदों तेलेंगाना भारत सरकारनिनो नैबे आगस्ट दाननि 5 अक्ट'आव इउनियन टेरिटरि लादाख आरो जम्मु आरो काश्मीरखौ दाफुंनानै होदों दिनैहाय भारत सरकारनि आखायाव राज्य सभा आरो लकसभायाव बिसोरनि बिजेपिनि एमपिफोर दङ मोदीनि सेकेन्ड टार्मनि जि सरकार आरो लोगोसेयैनो बिथांमोना 2014 जोंनो प्रतिश्रुति जे जेलानो बिजेपिआ पावाराव फैगोन अब्लानो बिजेपि सरकारा नरेन्द्र मोदीनि सरकारा बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनानै होगोन बिथांमोना रिटेन जोंनो प्रतिश्रुति गोबाव समनि गेजेरावबो जोंनि बर'फोरा गोबाव समनिफ्रायनो आन्दोलन खालामबाय थादों कन्टिनिउआसलि बिथांमोना लाखिदोंब्लाबो बिथांमोना एसुरेन्स होदोंब्लाबो सुस्रांनायनि थाखाय दिनै बर'फोरा गोबां कनक्रिट लामाखौ बिथांमोना दाफुंनानै होआखै बा बड'लेण्ड बिथांमोना सुस्रांनानै होआखै दा बेनिखायनो भारत सरकारनिसिम जोंनि दाबि बे दाबिया कन्टिनिउआसलि जे प्रेसार लानो गोनां जादों आरो सावरायनाय पलिटिकेल लबि आरो एडभकेसि बे कन्टिनिउआसलि फरायसा आफाद एनडिबि आरो गेजेरजों जागासिनो दङ भारतनि इन्टारल'कुटर एबि मार्टिना आन्दोलना जोबाखै आरो बिथाङा जायनि थाखाय दिनै जों बर' माहारि हिसाबै जों आन्दोलनखौनो खालामबाय बे जेंनाखौ माबायदि सुस्रांजानो लुबैयो होननानै जोंनियाव सोंदों आरो बेयाव मिथिगौ जे नोंथाङानो जोंनि जेंना सुस्रांनायनि थाखाय मोनसे रड मेप खालाम नोंथाङा सनानि हांखोजों लिरनाय थागोन बर'नि बे जारिमिनाव जि पलिसि डिसिजननि गेजेरजों बर'फोरनि मेक्सिमाम एस्पिरेशनआ आरो बे एस्पिरेशननि गेजेरजों बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि जि बेबस्था बेखौ थांनानै थानांगोन आरो जोंनि बे बर'फ्रा जे मोनसे डिस्टिंक्ट मोनसे जाति जों बर'फ्रा जे मोनसे गावनि हारिमु गावनि राजखान्थि बेबस्था गावनि समाजखान्थि बेबस्था दङ जों मेम'रेन्डाम होनाय जाबाय एनडिपि आरो एनडिबि ग्रुपनिफ्राय हारसाफोरजों मेम'रेन्डामखौ लानानै बर'नि जेंना गोलाव समनि जेंना सुस्रांनायनि थाखाय हाबाफारि लानानै बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' आरो जों ज' लोगो नांनानै बुंदों आरो बेनिखायनो बे सोमावसारनायनि गेजेरजों जोङो फिन खेबसेबाव भारत सरकारखौ भारतनि हम मिनिस्टार भारतनि प्रधान मन्त्रिनिसिम जोङो मेसेज दैथायहरनो नागिरदों जे भेरि आर्लि गोख्रैनो बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय हाबा मावनांगौ जुदि एनएससिनि जेंनायाव गोख्रैनो सुस्रांजानायनि लामायावब्ला एनएससिनि जुदि सुक्तिया जानो थांगासिनो दङब्ला वाइ नट बड'लेण्डआ मानो जाया आरो बेखायनो जोंनि जि लेजिटिमेट राइट जोंनि जि जेन्युइन जि जोंनि डिमान्ड बे डिमान्डनि सायाव बेसिस खालामनानै बर'फोरा जे आंथोरजयै सोमावसारबोदों बर'फोरनि दुखिया गोरिब गुन्द्रा मिडल क्लास बयबो बर' फिसा जे बड'लेण्ड लुबैयो बे बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय भारत सरकारा इनिसियेटिभ लानांगौ आरो गोख्रैनो बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय भारत सरकारनिफ्राय जोंनिसिम जिखिनि मेसेज आरो जोंजों जे भारत सरकारा सावरायबाय थादों बे सावरायनायनि कनक्रिट मोनसे पिक्चारा भारत सरकारा जोंनो गथायनानै होनांगौ आरो जेंनाखौ सुस्रांनानै बड'लेण्ड दाफुंनायनि हाबाफारिखौ मावफुंनांगौ फार्स्टनै दैसानिफ्राय सानजाहा थानाय जेसेबां बर'फोर दङ सनितपुर जिल्ला